Good morning लोगोफोर एक्चुअली दिनैहाय आं बाक्सायावसो दंफैयो दे बाक्सा माने ओरैहाय जोंनि मादै ओमफ्राय आंनि जोनोम जायगा गामि बे जायगायावनो जोनोम मोनदोंमोन आं राङाफालि होनाय गामियाव दे ओइ मालाय नोंलाय ना माबेसे मोनखो हा हख्लायनोसै जानोल' फैयो माथो नोंलाय बिमादैनि न'आव हा Only जानोल' फैयो आंनि फंबाय बियो आंनि सेकेन्ड बियो फंबाय ओमफ्राय माखासे फंबाय दंबावो दुगैनायदों लाजिदों हाननै सासे जानोल' फैया होमबा बे नुबाय दे जानोल' फैयो बियो ओमफ्राय आदैयाथ' एक्सपायार जाबाय ओमफ्राय नै बेफोरो फख्रिया बिराद फुराना ओमफ्राय बेफोर नालेंखराना जों उन्दैब्लानो बे गय बागाना फंबाय दुइसिननि आदै गायना गालां मोनदां बियो माबा माबि दंलाबायोलै बहाय फुराना दा बै दुब्लि बारियाव एसे खोन्थानोसै आं बारियावसो दङ नालाय दान्दिसे थांनोसै र' मा खोन्थाबाय थादों नै बाथौ आंनि जोनोम जायगायाव बाथौसो फालियो ओमफ्राय आं हजोंहाय चिराङाव ख्रिस्टियान आं कनभार्ट जादों बेफोर गासैबो बे मादैसो आंनि माबासो लांना खामायदों बियो मालाय खामायबावदों नै बेहालाय गैयालै मा गैया दाहाय माहायबा थांनायसै सानैजों थांग्रोनोसै जानोल' फैयो दा बे हा सुजे नों जानोल' फैयो दा जानोल' फैयो बे जेबो खामानि गैया हालावबो थाङा मैयावबो थाङा बे दाबो एकाउन्टफोराव नायथांलै एकाउन्टआव नायथांलै एकाउन्टआव नायथां बेसेबां दङ बेसेबां गैया नुगोन पिज्जाना गोग्लै थागोन माया एकाउन्टआव नायथां मा दङ मा गैया नङा बिदा बुं सानैबो अस्थादखा दाम सा मोनदों सानैबो खेला नङाब्रा मा बेसेथो दंब्रा नोंनि एकाउन्टआवलाय नंगौ थ' आं मैया बिदाखौ लाबोदोंमोन नालाय आंथ' नङा न'खराव बिदाखौ लाबोदोंमोन बेखौ एसे थुखैनो थांनोसै दे थ' बिदिब्ला नायलांबाय थानोसै गामियाव फैबाना एसे आलादा बेसर बारियाव एसे भिडिअ लानो मोनाब्ला इन्टारेस्ट नाङा नङा होमबा बे जाहैबाय गामिनि फुराना दुब्लिनि बे जोंनिनो हा बेफोरो बेसर खुबैदों सोर खुबैदों दा बेखौ आं मोनथि रोंला सोरबा सासे खुबैदों ओमफ्राय बै बे गोमो नुहुरदोंना बेयावबो बेसर गासिबो ओरैबायदि बेसर बै दंफाङाथ' आवगोलनिफ्रायनो दंखायो जेब्ला जोनोम मोननाय अब्लानि समावनो बहुत फांसे फांनै दङमोन खिन्थु गोबां जाबाय आरोखि बावहाय ओमफ्राय बे गामिया जार गामि होननानै बुङो बावहाय जोंहा फामु दङमोन बै बे रोमै नुहुरनाय गामियावहाय ओमफ्राय नै बेजोंबो बेसर बे ओमफ्राय राङाफालि होननानै बुङो गामिनि नामखौ फुराना बस्ति बावहाय ओरैबायदि एनडिएफबिफोरबो थाफैयोमोन ना जोङो बै सुइस गेट दङ बिनि ओरै मोनसे लामा दङ बिदि बावहाय जेब्ला एबसु आन्दलन पिटिसि आन्दलन ना बुंबाय थादोंमोन आं बे समावहाय जोङो बेयाव दुब्लि बारियावहाय उन्दुयोमोन ओमफ्राय बेफोर दैया फ्लाद जाजोबोमोन माइ गायजोबो दैज्लाङाव बावहाय ओमफ्राय बे दुब्लि लामायावनो नै बेफोरबायदि लामायावनो ओरैबो उन्दुलायोमोन आरोखि ज'नो बे मोनसे इन्टारेस्ट दिन थांबाय आरोखि बै समाव जाय हक जेखियानो जादोला ओमफ्राय बै दंग' मोनसे दं बे दंग'आवहाय गोबां मानसि दुगैयो दासिमबो दुगैयो गोदो गोदायनिफ्रायनो आं बे दंग'नि सोमोन्दै मोननैसो भिडिअ लाबोगोन आं न'आव थांग्रोनि नङा होमबा इन्टारेस्ट नाङो गामियाव फैयोब्ला माने माबा मोनसे जुगाव दङफोरबायदि मोनो आरोखि थ' बिदिब्ला जों नायलांबाय थानोसै नङा होमबा ओरै फै 17/8/89 नि थानेस्वर बर' सरगियारि आच्छा न' मोनफैबाय ओमफ्राय र' आइयालाय माहाय थांखो थेनजे माबा आबैया मोनजानायखाय खुसियानो लाजाया फुङावनो होलांबावदों दे बिबैनाव बा माबा माबि दामहैबावदों मा नोलै बेखौ बस'नो हाबावला आरोखि बा फुङाव मेथाइ दामहैबाय सोर दामखोलै सानबाय थादों आं जेब्ला फुङाव
फुङाव उन्दुनानै साला सिमा गोथाव नुफुगासिनो दं बावहाय बिहासो दामनाया मुखुब जादों जे जायगायाव न' लुनाय ना गोदोनि समावनो मा होननानै बुङो फामुमोन आरोखि बियो ओमफ्राय सासेया हनै अखमिया रायलायग्रा बेखौ दुगैगासिनो दङ ओमफ्राय आं जाय मुंख्लं मार्टिएस्टम खोन्थादोंमोन ना 17/8/89 नि बे समावहाय एबसु पिटिसि दावहा जाद्लायबाय थानायनि ना बे मुंख्लं मार्टिएस्टमाहाय ओरैबायदि अबस्था गाज्रि जानानै दं जाय हक ओनसोलाव बेफोरखौबो एसे जुदि साखोन सिखोन जुदि खालामनानै दोनोब्ला एसे मोजां जागौ होननानै आं सानो जाय हक नाजानि आंबो एसे सेंग्राफोरखौ गामिनि सेंग्राफोरखौ लिंनानै बा साखोन सिखोनै एसे मोजां फोसाबना दोनलांनो हायो नामा जाय हक बिथाङा बिबो सासे बर' हारिनि थाखाय जिउ गारनायमोन ना मार्टियास जालांदों मुंख्लं जालांदों बि न'खरनि मानसिजों आं गाबोनफोर दा जिहेतु बिटिसि गभर्नमेन्टआ जोंनो मोनसे माबा होगासिनो दङ ना अनसुंथाइ मैयाहाय मोनसे अनसुंथाइ होनानै थांबाय जाय मार्टियास जालांनाय बिथांमोननो अनसुंथाइ मोनसे होदों बै अनसुंथाइखौ बिथांमोना न'खरा मोनदोंना मोनाखै आरो बिथांमोननि न'खराव फैदोंना फैयाखै जिहेतु जोंनि फरायसा आफादफोरबो दङ जानो हागौ बै समाव एबसु पिटिसिनि आन्दलन सोरजों थैदों बा सोरजों मा जानाय बेखौ आं बुंनो थांला खोनानो मोन्दों एरियानि मानसिफोर गामिनि मानसिफोर खोन्थादों बे मानसिया पुलिसफोरजों गावथार जादों होननानै थ' लोगोफोर आं बे भिडिअखौ आं गाबोन समफोरनि गेजेराव लाबोनोखौ नाजागोन न'खरनि मानसिजों सावरायनानै थ' आं दिनैहाय बिदाखौ आथिं नाख्रबदों गस्ला गिन्जिजों गाननानै न'आय एसे हमदो ओरै हम केमेराखौ पकड़ो इधर देखो नै बिदि नारनांगौ स्ट्रक जादों नालाय बिदाया बिदिनो हे हे होनगासिनो दं नै आराम मोनदों दा हा माबा बुंबाय थाबाय आंखौ खिथि होनाखै आंबो खिथिबाय नों ओरै मबाइल जना थाबाय थानायखौ सिनाय मोनगोन ना मोनाखै ओमफ्राय लाजिनांगौमोन बाजै होननानै आंखौ हरदोलै सादों देहा सादों माबोरै मोनदों आराम मोनदों दासो आराम मोनदों थै खारनो होनायनि र' बेखौ हमना ओरै खालामगोन रा खालामदोंमोन ना बे थोंसेयानो आगसिनि आथिङा जानाया मेगना रोब जाबाय दा नोंनि दारायनानै लोमजानाया पपुलार जासिगोन मा नोंनि दारायनानै लोमजानाया पपुलार जासिगोन होनदों सोर बिदि जादों होननानै नोङो गाबोन आंनि स्कुल थांबा मेडामखौ फन खालामनो होननानै बे बुरिखौ माथो होबोथार दे ने आरो बे सकआवनो कमला गोदै कमला फानो एकदम रायदावबाय थायो आसिफोरखौ सोमावना होनांगौ नै बिदि थांनानै दा फाननायल' नङाबा दे गालाय आसि सोमाव दे आसिया सोमाव दे सोमावलाय लासै लासैनो लासै नों फ्रि खालामलाय आथिंखौ फ्रि हगारजोब गोरा खालामनाङा नों हगारजोब जाथ'बाय बिबथैया बिखुं खुरनानै होदों फिसाज्लाखौ जोथोन लाफैदों मालाय बिबथैया बिसोरखौल'नो बिराद अनोलै जोंखौ अनखाथारा बिबथैफ्राबो
Ayo bos lagi sih bukan Sado. Sado. गामिनि मानसिफोर फैदों एसे नायनो बेमार जादों नालाय बे असे बिथै बिबो बिथै बिबो मादो मा खालामनायदो आइनि बिनानाव जोंनि मादै ने मबा थांगोन दालाय राबाय थांसै नोंसिना लाबोनोसै गोबाव थांथ'नाङा खावलायफ्रा थनजोब्बाय मादै बुरिनानै थांबाथाय मा टेनसन ना नोंखौबो टेनसन खालामगोन ना रोमाया दोनबाय थायो जायखिजाया लोमजानायफ्राथ' बिदिनोसै खालामब्ला आंनि ब्लगाखौ नोङा